बिनेश ब्रह्मनि जि बिहोमा हारियाव बे जोबनो गैया। बिथांखौ बावनाय माने जोङो हारियानो थाब मावनाय जागोन। जों बिथांखौ बावनो होआ, जों बावा बर' थुनलाइ आफादनि बिथाङा। नाथाय बिथांखौ जों अकल माने बर' साहित्य सभानि बा बर' थुनलाइ आफादनिल' होनबा जानाय नङा। बिथांनि जि दैदेननाय, बिथांनि जि मावनाय, बिथांनि जि बिहोमा, बे बिहोमाया हारिनिनो बिहोमा, हारिनिनो मावनाय। मानोना बिथाङा जि थांखिनि थाखाय, जि जाहोननि थाखाय जिउ बावदों, माने बुहुमाव बेबायदि उदाहरन गैया। नाथाय बिथाङा हारिनि थाखाय गावनि जिउखौनो बावसोमबाय। जों बयबो मिथिगौ बिनेश ब्रह्म सारा सोर। बिनेश ब्रह्मनि जि बिहोमा हारियाव बे जोबनो गैया। बिथांखौ बावनाय माने जोङो हारियानो थाब मावनाय जागोन। जों बिथांखौ बावनो होआ, जों बावा बर' थुनलाइ आफादनि बिथाङा। नाथाय बिथांखौ जों अकल माने बर' साहित्य सभानि बा बर' थुनलाइ आफादनिल' होनबा जानाय नङा। बिथांनि जि दैदेननाय, बिथांनि जि मावनाय, बिथांनि जि बिहोमा, बे बिहोमाया हारिनिनो बिहोमा, हारिनिनो मावनाय। मानोना बिथाङा जि थांखिनि थाखाय, जि जाहोननि थाखाय जिउ बावदों, माने बुहुमाव बेबायदि उदाहरन गैया। नाथाय बिथाङा हारिनि थाखाय गावनि जिउखौनो बावसोमबाय। बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे दुखुनि सानबाबो आं दिनै बुंगोन, बिथांनि जिउ बावसोमलांनाया सुप्रिम सेक्रिफाइसआ जोंनि हारिनि थाखाय मोनसे थुलुंगानाय। जोंनि फैबाय थानाय उन जोलैफोरनो जोङो खोन्थानांगोन जे बिनेश ब्रह्मआ सोरमोन। मानोना आथिखालनि जोलैफ्रा मिथिनो नागिरा जे बिनेश ब्रह्मनि बिहोमाया मा। बेखायनो जों दिनै बेबायदि हाबाफारिखौ जोङो खुंनानै, बेबायदि हाबाफारिखौ जों खालामनानै जोङो जोंनि जाखांबोनाय उन जोलैनो जों खोन्थानांगोन जे बिनेश ब्रह्मआ थारैनो सोरमोन, बिथांनि सिमाङा मामोन, बिथांनि मिजिङा मामोन, बिथाङा मा खालामनो नागिरामोन हारिखौ लानानै। दिनै बिथाङा जोंनि हारिनो जि मोनसे थाजोर मोनसे बिहोमा होलांबाय। जुदि जोंनि रावा बै समाव रमान हांखोजों जुदि फैनायमोनब्ला जोंनि रावा दिनै भारत संबिजिरनि 80 फारियाव हाबनाय नङामोन। बे बाथ्रा स्पष्ट। बेखायनो जों दिनै बिथांखौ बावा, जों बावनो होआ। दिनै जोङो बिटिआरनि चिफ सारखौ जों बुंदों जे जोंहा बिनेश ब्रह्म सारनि जि मावलांनाय, बिथांनि जि अबदान, बे अबदाना गोबां दङ। नाथाय बिथांखौ फबनाय जायगाया जेरैबायदि डेभेलप जानांगौ बेबायदि जायाखै। जोङो सरकारखौ जों खावलायदों, चिफ सारखौ जों खावलायदों, आरो चिफ साराबो दिनै जोंनो बे खोथाखौ होदों जे बेवहाय बिथाङा 2 कौटि रांनि माबा मोनसे मोजां प्रजेक्ट खालामगोन। दिनै जोंहा बिथांनि मुङै ट्रास्ट दङ। बर' थुनलाइ आफादा 50,000 जों बोसोरफ्रामबो होयो। दिनै जोंहा बे 50,000 रांखौनो होनो हानायनि केपासिटियानो गैया। मानो? जोंहा फोथाय फुन्जियाव गरसेबो रां गैया। बे बाथ्राखौ दिनै चिफ सारनो खोन्थानाय जादों। चिफ सारा दिनै जोंनो खोथा होदों बे गासिबो बेलायाव। आरो जों सानो जोंनि मानिजाथाव चिफ सारल' नङा, जोंहा मोनसे दायित्व दङ। बिनेश ब्रह्म सारा थैबाय, नाथाय बिथांनि मुंखौ गोथां खालामनानै गालांनाया जोंनि दायित्व, जोंनि बिबान होननानै जों फोथायो।